Hello guys, आंनि गोदान DM मोसाहारि चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। दिनै फार्स्ट टाइम ब्लग बनायनो नागिरदों आरो आं बारा जेबो बुंनोबो रोङा, फार्स्ट टाइम नालाय। माने आब'नि बार्थडे दं आरो दा बार्थडे जाहैगोन आरो बार्थडे जोबखांनानै जा दिनै माने कलेजाव फ्रेसार्स दं, फ्रेसार्सआव थांबावनांगौसो आरो बे बार्थडे जोबखांनानै दसे थाना फैनोसै ओरैनो, ओमफ्राय दा फ्रेसार्सआव डाइरेक्ट थांफिनसै। नायलांबाय था लोगोफोर। दायो लोगो सासे लांफाबावनांगौ दङ, गाखोदो लाना फैदो दे। दा लोगोखौ लांफाबाय। बेजोंनोमोन नामा? आलि हाबनांगौमोन नामा? बेजोंमोन दा? न'आव मानसिफ्रा गोगोमैनो दं माथो। Dari proses tangasnya guys, man. Alamat ada video ko. Saya solin ini.
सोना तो के